खन्थाइनि आन्दोआव बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। लिरगिरिनि मुङानो जाबाय रुबिला स्वर्गियारी। बे खन्थाइ बिजाबनि दिहुनगिरि 7 जुलाइ 2018 इं। बर' लाइमोन लिरगिरि गौतमनि नैथि जथुम्मा खासिबारि बाक्सा। बेसेना जाबाय 80 रांल'। बे खन्थाइ बिजाबाव माखासे खन्थाइफोर दं। गासै 95 खन्थाइफोर दं। बेनिनो दोंनैसो खन्थाइफोरनि मुंखौ रायखांना होनो थाखाय लानाय जाबाय। खन्थाइनि आन्दोआव बारसे बिबार, दोहौ, फंसे राव गोरबोनि, गोदान बोसोरनि दाबसे जायगा, मोगथांनि सिमां, आं आरो आंनि जिउ, थङालि मेगन, बायगर सोदोब, सोरां ससि समनि आलासि, सम नङि बे सम, आन्दोनि फोर, थांनाय हरा आंनि नङामोन, आद्रा गैला, दिन्दां खैसारनि आन्दोआव जों, सोदोबनि हरफ्ला, आद्रा साननि सानरेब, सावगारि, गोथै हां, मिनिनाय गुस्थि, राजालामानि, थार खोना, खन्थाइनि आन्दोआव, फैसालिनि आन्दोआव, नोंसो बुजिगोन, गोसोम रांनि जादु, खोमसि बुहुमनि गेसाव मेगन, दांगुवा सिमां, खैसारिनि जेयाव आं रोङाखै मानि थाखाय नोंखौ नेनानै, खबाम गैयै जिउनि देबोर, फिन खेबसे आन्दोनि गुमुर, गोथां बिसम्बि, आं आन्दायबाय, थांनाय 5 सेप्तेम्बराव, साइलेन्ट टकी, जुगामि, आनकमन लेभेल, फासि जागोदान बुब्लि, गोबाय देरा, दै बायनाय सम, आद्रा खन्थाइनि खाथियाव, खाथियैनि गोजान, गोसोफोरनि गोसो, गुमुर, सिमांनिफ्राय मोगथां, जों माबे लामाजों नोंनिसिम। बेबायदिनो बे खन्थाइ बिजाबाव गासै 95 खन्थाइफोर दं। फिन बुंफिनदोंदि खन्थाइनि आन्दोआव बे खन्थाइ बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय रुबिला स्वर्गियारी। दिहुनगिरि 7